তিনি ওর যে সং আবো খাইমানি এই যে খুমলুংনো কিটিং ওই যে কয়েকটা কনস্টিটিউয়েন্সি দंनाय ও কনস্টিটিউয়েন্সি চিনি যারা বাতাইলাইনাय রক ওর দङ খরগব্রই বরংনো তুই दाख्लैनि जे एडिसि जे आबोनि चंबारि आबो तो जेखुनु चंबारि में नांगौमानि तफानो एडिसि नो जे जागावो ताबक एडिसि जारा हापांगो तंनाय ताई चिनि हास्तिन हापांगो तंनाय बरक आबोनि जे नायसिगमान जे चिनि तिप्रासा बा ट्राइबल दफारंनि जातिसत्ता विकास दे सामुंनो आबोनो बरक खुतुंग तुंगनै कम्बल कांसा रिगने कांसा अ जागात लां थांखा आबो हिते एडिसनो उद्धार माखायनाय इ खुमुलुं गुबै जाते खुमुलुं तंनातै आबोनो तै बरक जाते गुबुन बुमुंबाय दिंमानियातै थांनाय बिसिबाजा नुखा आबोनि बागैनो जों अवायखाय दङ चिनि ए बातालायनंनि बागै जों भट सानितो तो एडिसि नि जो ऑब्जेक्टिव एडिसि जनाय सिंमुं अ जागा खुरै बरक नों ताबो तुं दा खुमलुंग दङ नों नायनायदि और जे इंफ्रास्ट्राक्चर अब खुंफु एकाडेमी अंथुन अरनि मिउजियाम अंथुन तै जे गुबुन अबं मानि अब लेफ्ट फ्रंट जे खायकलां मानि आबुनि बारा कायसा इट थाइसा बगजा खादे बगजा गैया किन्तु नायनायदि बरकनि साक नुखुं रंनो साक नगरंनो हंके बरक ओ नियम माहे साजखा खुमलुं हंके आबुनि खुम हिंदी बुलाई हिंदी बुफां हिंदी बेबाकनो बरक आबुनो सिसुइतलां थांखा काजे तेवैसा सं खुमलुंगो खुम आसायदनानि बागै नांगो कारण चिनि तिप्रासारंनो चिनि दफानो थांगोन हंखाय जे एडिसि बिनि गुबै जे नायसिंमुं अ फाइसिंसो हिमनानै नां